खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 1 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि समाजाव मोजां मुं मोनगोन, गावनि थांखियाव सहैनो हागोन, रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन। वृष राशि दुखु गोनां सान, मावनो लानाय खामानिया आद्रा जानानै थागोन, गोसोआ उसुखुथु जागोन। मिथुन राशि गोसोनि साननाय लुबैनायखौ बुंनानै लानो हानाय नङा, खामानिया फैमाल जानो हागौ, गोब्राब नाजानाय थानांगोन। कर्कट राशि गावनि खामानिनि थाखाय मान मोनगोन, बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन, समाजाव मोजां मुं लाखिनो हागोन। सिंह राशि रंजा बाजा थानो हागोन, गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, लोगोफोरजों गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। कन्या राशि गोसोआ उसुखुथु जागोन, देहा सावस्रिया लोरबां जानो हागौ, जानो लोंनो खहाबै जागोन। तुला राशि नखराव जेंना नुजाथिनो हागौ, खैफोदा अनन गिदिंफाबाय थागोन, सांग्रां जानानै थानांगोन। वृश्चिक राशि गाहाम सान, बिनानावनि थाखाय मोजां रादाब फैनो हागौ, जानाय लोंनायजों साना बारलांगोन। धनु राशि देहा सावस्रिनि थाखाय गाज्रि सान, मेगननि जेंना जानो हागौ, गोनांथि गैयै दावबायैया गाहाम। मकर राशि नाजानायनि फिथाइ मोनगोन, गिदिर आनजादाव उथ्रिसारनो हागोन, रंजाखांनायनि सम फैगोन। कुम्भ राशि गोसोआव माखौबा लानानै दुखु मोनखांनाय फैगोन, बुरखायनो हायै जागोन, लोरबां मोनगोन। मीन राशि गोथार सान, गावनि थांखियाव दावगानो हागोन, सिगां फारसे आगान सुरनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।